हाय लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय आरो सनाफोर नै आंहा बेरेफुंजानि मा खननो नागिरदों नै लोगोफोर सेफालि बिबार नै मोनायाव बारनानै मोनायावनो सिरिनानै थायो आरो नै मोनफा बारनै बिफाङाव सिथाबनानै दंबावो आरो नै लोगोफोर बियो बारा गोबाव जायाखैमोन आरो गायनाया बोसोरसे जासिगोन आरो नै बारबाय आरो बेखौनो बाथोन जाबाय थायो आरो आङो नै दा बेखौ खननो नागिरदों आरो लोगोफोर सेफालि बिबारखौ बाथोन जानो नायलांबाय थादो सनाफोर भिडिअनि गेजेरजों मा मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांसै आङो दा नै सनाफोर आङो दा सेफालि बिबार खननो नागिरदों आरो नै दा सेफालि बिबारखौ खननोसै आंहा नै खादा लाखाबाय नै सेफालि बिफाङाबो बारा गिदिर नङा बाथोन जालाय अनलाजों जालाय जाबाय थायो आरो आंहा लोगोफोर सामब्राम दरनै होनानै खननोसै आङो लोगोफोर आं दिनै बाथोनसो जागोन आरो आङो दिनैहाय अनलाजों जाया सेफालि बिबार लोगोफोर सेफालि बिबारखौ जन्दिस गोनांफ्राबो जानांगौनो आरो जन्दिसा थाब हामोनो गोखा नालाय बियो मुलिसो आरो खादायाव लानोसै आं खनबाय थानोसै लोगोफोर बिदिब्ला लोगोफोर बिफाङाबो बांद्राय गिदिर नङा आरो नै बिबारा जाबथु बारखाथारो हायावबो मेरला सिरिबाय आरो गावदां बिफाङा फांनै दं आरो जोंहानाव नै लोगोफोर जोंहा बिमा फिसा नै सेफालि बिबारखौ खनखांबाय मामि नों जागोन ना जाया जागोन ए नानियाबो जागोन नो गोखासो ना नै इयावबो फांसे आरो नैबे खनायावबो मैया गायफैदों आरो बोसोरसे जासिगोन आरो सेमोन शिवरात्रि फुजायाव गायदोंमोन आरो लोगोफोर मन्दिराव जोंना नोगोद दं नालाय आश्रमाव बिनि फुलिखौनो लाबोनानै गायफैदोंमोन आरो बुमैया आफा फुजारिया हरदोंनो आरो फांनै ओमफ्राय गायफैदों जोंनावबो देरबाय आरो फिफाङालाय बारा गिदिर जास्राखै र' नै एसे बेखौ मा इयो रं आदानि ए दा आदाया स्कुलनिफ्राय फैनानै नुबालाय आदाया रायबा नै बेहा बिदानि माबा माबि गेलेग्रा सावगारि आखिग्रा एरिखौ माबायो आरो बिदा स्कुलाव थांबाथाय लाखुमानो चान्स मोनो आरो ओमफ्राय दा बिदाया स्कुलाव थांबाय नालाय माबा माबिजों गेलेबाय थायो आरो हारसिंनो र' खुलिगोन मा रंसो खुगायाव नांहोना दे बिदानि रंगिल नै खनखांबाय सनाफोर बाथोन जागासि मोनलायबाय नै आब'ना दिनैनि खाजाया फैदो मा इयाव गेलेनाङा थाम्फै अरो मा संनाय जायो नै बेखौ खनग्रोबाय आङो बाथोन देनो थाखाय हो मैथा बांगालाबो बिबारा जि गावदां जागासिनो दं बाथोन जागासिनो सनाफोर संनोसै आंहा दा नै सेफालि बिबार बाथोन फान्थावबो फ्राय एवगोन आरो सेफालि बिबार बाथोननि थाखाय फानलु होखाबाय संनायखौनो स्टार्ट खालामसै सनाफोर मा सङो नोंथांमोन एसे दिन्थिलांसै आरो सेफालि बिबारखौ फार्स्ट एवग्रोनोसै सेफालि बिबार बाथोन देनो थाखाय नै सामब्रामखौ एवनानै लाग्रोबाय आरो सनाफोर एवगासिनो एवनोसै सेफालि बिबारा
रेबनाय लोगो लोगो बिबारखौ लानो लोगोफोर देन्थाल' गोमो गोमो खालामबाय मोनबाय लोगोफोर बाथोना आंना देनोसै लोगोफोर बायदि गोथाव मोदोम आरो सेफालि बिबारनि बाथोन सनाफोर सनाफोर फान्थाव फ्राय एवबाय आंखौ दा न'नि फान्थाव आरो 12 माससो फान्थाव बांसिन जाया आरो अमानो रुयो अमानोबो नांगौ नालाय दिनैहाय फ्राय एवबाय आङो लोगोफोर ना फान्थाव फ्राय सानानै जि सान्दुं फान्थाव एवनाया मोनबाय आंना लोगोफोर फान्थावा मोनबाय आरो लोगोफोर खमा बिबारजों अनला संबाय दिनैहाय खमा बिबारजों अनला जानोसै नै रानियाबो संगासिनो मालाय मा संदों मा संदों नै स्रियाबो संगासिनो ओमफ्राय ओरैजाय खमा बिबार अनला संगासिनो टेस्टि जाबाय नामा स्रिया लोगोफोर मोदोमनायनि जोगोलावरि होनोसै अनला ओंख्रियाव जोगोलावरि बिलाइ होबाय गांनैसो नै लोगोफोर मोनबायानो आरो दसे दोनबावनोसै जानोसै र' जोंना नानिया जानो लुगैथारबायनो अनला ओंख्रिखौ लोगोफोर आंहा नै अमानो मैथ्रु रुनो नै हानोसै आरो आङो बिगुरफोरखौ लेबजोबगोन आरो सिंनि बेगर एरिफोरखौबो गारजोबगोन बिगुर एरिखौ होबा अमाया जाया नालाय बिगुरखौ लेबनोसै आं बिगुर लेबनानै आराम दानफ्लेनानै अमानो रुनोसै अमाफ्रानो जाजोबनो हाबाय मैगंफोरखौ लोगोफोर बहल मैथ्रु फान्थाव फान्थाव हानानै दोनबाय आङो मैथ्रु हानोसै अमानो होनो थाखाय आरो लोगोफोर बेफोरखौ होबाथाय गोखा जायो खोमा ओमफ्राय होआबासो जायो आरो अमायाबो दामानो गैया मैगङासो दाम गोसा लोगोफोर ओमफ्राय अमायानो जाजोबनो हाबाय आरो मैगं थाइगंखौ बहलखौबो दैलांसो होबाय एवनानैनो दा मैथ्रुखौबो होगासिनो आरो रुनानै होआबाबो उफाय गैला आरो फिसिबाय जेला दा हाबाय थानोसै सोनाफोर लोगोफोर ओंखाम जानोसै आंहा नै ओंखाम खुरबाय अनला खमा बिबार बाथोन सेफालि बिबार बाथोन नै ना फ्रायबो दं आरो फान्थाव फ्रायखौ जायासै आरो ना फ्राय मोनखाय ना फिसा जानोसै जोंहा सनाफोर नै
दिनैनि भिडिअ एसेनोसै सनाफोर बाय बाय।